Malah ini hanglaibai जोंहा नै ayo kok माबा खर' गिदिंसो मोनदां Hei बेनो जाहैबाय आरो बयलार हांलायबाय नै साल बन सोबाय नै साल बनजों बरिया बरिया जाखावसै दा नै सावनाया जि मोजां मोनखाबाय दा दहाय हांनाया ओमफ्राय सामब्राम बानलु लगायनोसै संख्रि लागावबा मा होदों संख्रि होबाय संख्रि बानलु पियास होबाय दहाय थावजों संख्रिजों होनानै फुननानै हांबाय बेलाय बे मामिनि जेबो गैया बाहाय खालि संख्रि एसे होनायल' थाव एसे होनो मोनजाबाय अमा राजाया नै बिदिनो बयलार हांनो होदां एकदम बिराद गोबाव जाबायमोन जानाय बायदि मोनोना बिदि जाबासो खस्थ' जालायथारासै नै नैबे खेरादाफिनि आलु नाथुर गोरान नै आमिनाबो नै आरो नैबेयाव सुप दंबावोसो नै नानिना नै आबैयाबो जाबाय नै आबैयाबो जाबाय नै आंना नै खेरादाफिनि आलु ओमफ्राय नै बे नाव हांनाय